एभ्रिवान फाइनालि नै हासुङाव अमा बेदरखौ सावबाय आरो माने संबाय आरो नोंथांमोना नायलांबानो जाबाय फारि फारि दिन्थिलांगोन। दा खोन्थैगोन दै फाइनालि बोरै जाखो नै नै मोनमारबाय नै वाव औवा हासुङाव संनायथ' बेदरा नै तामाम हिटनि जादों सोर सोर जानो नै फाइनालि आंनि डिशआ जामारबाय आं दानिया नै जानानै दिन्थिसिगोन नै अमा हासुङाव अमा सावनाय नै गाइसफोर सोर सोर जानो नै टेस्टि खालामना नायनाय पुरा हिटनि जादों आरो एकदम नै तामाम हिटनि जादों नैखौबो जागोन लोगोसे दा सिबा गोबां जानो होननानै जामारबाय तामाम गोथाव जादों नोंथांमोनाबो ट्राइ खालामनो हागोन मजा अमानि टेस्टियानो बेलेग जाखायो dia tuh mau kita gimana enggak gimana apa